Everyone, welcome back to my YouTube channel M.B Gaorema vlog logo first. So guys, bari जों नोंथांमोना आसा खालामो गासिबो थिगैनो दङ ओमफ्राय आंबो थिगैनो दं गुबुन साबे भिडिअ लाबोया ना मा होनो गाइस ओमफ्रायहाय जोंनाथ' बैसागु खाथि सफैथारबाय बेनि थाखायनो दिनै आं बैसागुनि शपिं खालामनो थांनो नागिरदों गाइस दखना बायनो थांगासिनो दिनैहाय नै स्टेशनाव दंफैयो आङो सिला फोथारावसो थांगोन आरोना मादैजों जों मादैया फैगासिनो जोंनि जुनकारिंनिफ्राय स' ट्रेनावहाय ज' थांगोन ओजोंहाय थांनानै मा कालेक्सन फैनानै दङ देखायनोसै हलसेलावसो थांगोन आरोना मादैया स' बेयावनो थांनो नागिरदों गाइस स' नोंथांमोननोबो एसे शेयार खालामगोन आं भिडिअआव मोजां बुस्थु फैयोबा देखायनो नाजागोन ना मा होनो गाइस स' आं दा थांबाय थानोसै ट्रेनाबो मोनफैथारसिगोन स' मोनहैनानै देखायगोन आङो भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा गाइस जोंसिम नायलांबानो जाबाय आरो दासिमबो आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै स' गाइस साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो शेयार खालामना होदो थ' बिदिब्ला नायलांबाय थादो गाइस आंना गारिया मोनफैथारबाय नै फैगासिनो ट्रेना नै सफैबायानो दा गाखोनानै थांसै गाइस फाइनालि सिला फोथार मोनफैबाय गाइस थांसै ओमफ्राय मानसि नै मादैया जायगायाबो गारियाव थोन माबायोना जानला मानला थाब खारनाय जायो नालाय जानला मानला गाखाना फैबाय बेलेग सानैजों दासो लोगो हमसै दा थांबाय थागासिनो गाइस जायगायाव थांसै मोनथारसिगोन आरोना नैबे बिल्डिंआ बै गोथां फोननाया बेनो आरो दखाना गेजेरसिंखै हाबलांग्रा फाइनालि मोनफैबाय गाइस जों जायगायाव सिगांबो आं खनसे फैफाखांबायमोन मादैजों स' दिनैबो खनसे फैफिनबाय स' आं हाबलांसै सिङावहाय नुलांबाय थादो गारिया मानसिफोर जफैसिगोन नै जोंना मादैया दख'ना लांनो फैबाय ना बेखैजा थांसिगोन औ उन्दै गथ'फोरनि थाखाय दामिनि गोजा मोजांथार नुदों गामसा दख'ना जि बुरजा जाबखाबाय दं माखौ लानो हागोन हायासो मिथिया फैसासो बारा गैया होमबाबो जि बुरजा जाबबाय आं नै जि बुरजा लाखाबायलै आङो फोजोबनानै टिकेट खालामनो हायो जाला गारियाव गाखोखाबायानो नै थांनोसै आरोना ओमफ्राय दा थांनानैसो खुलिनानै देखायनोसै आङो नोंसोरनो मा लाबोदों आङो माखौ लाबोदों हानायाव टिकेटखौ लायनो हायि बुस्थु लाबोबाय आं गाइस नै दिनै 9,000नि बारा मा लाबोखो आं मिथिला आरो दै जि बुरजा माबा लाबोबाय आं दा थांनासो देखायनोसै दा मोनफैबायानो आं नै रुमावहाय र' देखायगासिनो गाइस मा लाबोखो आं नै दा देखायनोसै नैबे आर'नाइ नालाय जि मोजां मोनदों कालारखौ आरोना बिराद पसन्द जाना लाबोदों आं बेखौ आंनि थाखाय लाबोदों आरोना ओमफ्राय नै बेखौ इन्दिनि गस्ला लाबोबाय बेखौबो सोरनो होगोन उनावहाय खोन्थानोसै गाइस बैसागुनि हरनोसै ना मा होनो सैनायफोरनो नै आर'नाइ गांसे ओमफ्राय नैबे आर'नाइ गामसा लाबोदों आरोना बेखौबो हैनोसै उनाव होबा नुसिगोन ओमफ्राय नैबो
नैबे गोमो कालार गोनां नैबे गुफुर गामसा आरोना गांनै लाबोदों ओमफ्राय नैबे आर'नाइ गस्ला ओमफ्राय आर'नाइ गांसे ओमफ्राय नैबे आंनि थाखाय ओमफ्राय नै आरो आर'नाइ दंबावो बेलेग बेलेग नै बेखौबो लाबोदों बिनानाव सासेनो नांगौनो ओंखायनो नैबे आर'नाइ गोथां बेखौबो लाबोदों ओमफ्रायहाय नै गाइस स्पेसियेलि दख'ना गोजा गाननायजों नोंनि फास्रा बिरनायजों लामा गाइस फार्स्ट टाइम दख'ना गोजा गाननायनो लुगैदों आङो बेनि थाखाय बेखौ लानानै फैबाय जुदि आंथ' गानबाय थानाय जाखाया आं गानाबा बे आइनि थाखायथ' नङा आरोना बेखौ आं बिराद मोजां मोनना लाबोदों मानो होनबा कालार गोजा नालाय बेखौ लाबोदों आङो गाननायनो आं गोजा गानफेराखैना बेनि सायाव नैबे आगर गुबै दख'ना खासि हाथाइनि सिम्पोलै लानानै फैबाय बैसागुनि थाखाय आइनो बेखौनो जासिगोन आइनो थाखाय आरोना ओमफ्राय नै बैसागुआवथ' जोंनि भिडिअ ट्रेडिसनेल नङा होमबा गाइस बेखौ मोसानायफ्रावबो नांगौ जायोना जों ब्लाउसबो लाबोदोंमोन आरोना नै ब्लाउसखौबो रेड कालारनि लानानै फैखाबाय आब'नो आइनो आंनाथ' दंखायो दाखालि बावै लानाया ओमफ्राय नै लेथ्रा बेथ्रा जि दोनखाबायहाय नै कालारिं जाजोब्बाय आंनि बिसिनाया दिनै कालारिं एसे गावब्रेंब्रें जानानै फैखाबायलाय गारि गाखोनानै बोरैबा मोनबाय नैबे आंनि थाखाय गाइस समायगोन ना मोजां नुदोंना नुवाखै बिराद मोजां मोननानै लाबोदों कालारखौ बोरैबा मोनसे आर'नाइ गोसोम जा मोजां नुयो आं बोरैबा मोनसे आंनि थाखाय लाबोबाय ओमफ्रायहाय नै आं फार्स्ट टाइम दख'ना गोजा गाननाय लुगैदों सिम्पोलसो नै बे आरोना दख'नाया बे जिङाव एसे बिदि आगर दङ होमबाबो बेयाव लरेक्स दङ दै एसे जोंख्लाबो भिडिअ'आव एसेबां मोजां नुवाखै मोखाङाव जोङो आरोना नैयाव एसे जोंनाय नुदोंना नै लाबोदों बेसेबां लानायमोनथाय आं गोसोआव गैला प्राइसखौ 800नि आबाव लादोंमोन नामाथाय बावबाय बिराद दाम लायो दख'ना सिम्पोलबाबो नै आंजों समायगोन ना गाइस ओमफ्रायहाय नै बेखौ लाबोदों बिनानावनि थाखायसो आंनाव गांसे दंखायोना बिदिया अब्लाबो आं बारा लाबोआसै फैसायाबो एसे सर्ट जाबायना दाथ' फैसा गैयाना बेनि थाखायनो ओमफ्रायहाय नै आं पिंक कालार आंनि फेभरेट कालारखा आरोना बेनि थाखायनो माने नुनानै थानो हाखायासै आं दख'नायासो दानायफ्रा माबायदिथाय आं मोजां खुलिनानै नायासैनो ओरैनो मोजां जानानै फैबाय खुन्दुंफोरा दानाया बुरजा बोरैबासो दं नामाथाय आंनि थाखाय समायगोन ना लाबोबाय बेनि फास्राया नैबे फुल आगर गोजा ना नै बारा आगरबा मोजां नुवा होमबाबो बे फुलथारनि समायगोन ना आंजों मायाव गानबावगोनसो जाबाय आं मोजां नुबानो लानो लुबैबाथाय मालाबा लाफ्लांखायो फैसा थाबाबो गैयाबाबो लायोना आं बेनि गाज्रिया मोजां नुनाय बुस्थुखौ लानो मोनाबाथायनो मोजां नुखाया बेखौ बिनानावनि थाखाय जोंनाथ' न'आव दानाय दंखायो जोंनि दानायानो गामसाया आगरखौ मोजांथ' नुदों
जियाबो मोजां गोथांथार नागिरदोंमोन आङो बे जिखौ बारा गोथां मोनाखै बिदि कालारनिखौनो ओमफ्राय दाहाय गस्ला आं सोलायनो दै गाननो लुबैदों आरो आर'नाइ गस्ला गाननाय नायनो होनो लानानै गाननाय लायोमोन आदा आंबो जाबाय नै गोदोनायासो मोजांथार कालारसो गगोन ना मागोनथाय इन्दिनि बियो रियेल इन्दियानो होनदों खोमादां ओमफ्राय दामाबो लादोंआनो लायाखै नङा सोर माबायदि नुदों गाइस नै बेखौबो लादों सोरनि थाखाय लादों उनाव देखायनोसै खोन्थाथ'वा खोन्थाजाया सिक्रेट दिनै एप्रिल फुलावहाय गासिबो थगायनांगौ नङा होमबा ओमफ्राय थगायाखै रियेलखौनो बुंदों आं फोथायगोन ना फोथाया मिथिया बेनोमोन दिनैनि आंनि बैसागुनि बाजारा स' मा माखौ मोजां नुखो स' आंनो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय दाखालि जे आंनि कभार भिडिअ फैदोंमोन बेखौ नोंथांमोना एसे सापर्टआनो खालामदों स' बेनि थाखाय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो बिदिनो आसा खालामदों माने बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आरोना आंबो भिडिअ बानायलांनो नाजागोन उनावहाय बिदिनो चान्स मोनोबाथाय मानो खालामनोबाबो जोंना समानो बे थोस्लाबा जायोना बेनि थाखाय एसे प्रब्लेम जायो आरोना अब्लाबो एबारनिफ्राय नाजाबाय थागोन ना मा होनो गाइस स' दिनैनि थाखाय बाय बाय लोगो मोनफिनगोन मोनसे भिडिअआव स' माखौ मोजां मोनगोन खोन्थाहरदो